Zanen no ano nga. Sana lang jaga. Hai hai dede. Cik. Mani le. Rara mendue. Lamda. Hai लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने जोङो हाबा जानो थांनो नागिरदों आरो माबायावहाय खाथियावनो आरोना माबानिफ्राय जोंनिफ्राय 1 किल'मिटारसो गोजानाव आरोना ओमफ्राय आङो बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों ओमफ्राय जों सोर थांगोन दिनै जोंहा बिजावजालि आं ओमफ्राय जोंहा आइ जों साथामल'सो थांगोन ओमफ्राय अट' गारिजोंनो थांसै जोङो दिनै खाथिसो नालाय ओमफ्राय आं भिडिअखौ देखायलांबाय थानोसै लोगोफोर दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय नै जों दायो ओंखारखांखाबाय ओमफ्राय ओंखारखांनानै माने दसे ओरैनो सेस्लायावहाय भिडिअ लादों आरोना आइया माबायाव थांदोंमोन दुब्लियाव थांदोंमोन आइखौ नेथ'थ' भिडिअ लाबाय थादों ओमफ्राय जों दायो थांनोसै नायलांबाय थादो लोगोफोर Ay गारि फैदो चले हा गारिया उदालगुरियाव थांदो इधर हुआ थाबायना फैदो फैनायाव थाबायनानै फैदो दा फैनायाव थाबायनासो फैदों जों नै जों हाबायाव सहैबायानो जा थाब सहैखाबाय खाथिथारसो नालाय ओमफ्राय हाबाया सोरनि बेखौथ' आं खोन्थानाय जायाखैना माने हौवा गोदानखौ आङो जोंहानि नखरथिंनिफ्राय लाबाला सोमोन्दोआ आबौ जायोमोन आरोना ओमफ्राय नैबे जोंहानि मुथुलाहाथिंनिफ्राय लाबाला बिहावसो जासिगोन आरोना सोमोन्दोआलाय मा न' लोगोफोर जिखिजाया मोनसे थाबानो जायो ओमफ्राय आङो आबौनि हाबा होननानै बुंनाय जाबाय आरोना ओमफ्राय नायलायबाय साजायनायफोरखौ जा मोजां नुखादों जोंहानि बिबोनाङा साजायनाय जा मोजां नुखादों आङो ओमफ्राय बेबायदि बिराद मोजां साजायनाय नुसोबाथाय आङो हाबासो जाफिननो लुगैसैलै ओमफ्राय आङो भिडिअआवहाय मा रायलायनाय होबाय थादों न' लोगोफोर जायाफोराबा बिदि रायलायनाय होबाय थास्लायस्लाय मिउजिक दामना होनायासो मोजांसिन जागोन बायदि मोनबाय आङो बेनिखायनो आङो मिउजिक दामनानै होनोसै लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो
बिलिरलांदों जौमोन गोसोखौ एदावलांदों सिउ सिउ सुदेम बार बिलिरलांदों जौमोन गोसोखौ एदावलांदों खोलो खोलो सिथिं सिथा आंनो फोरमायलांदों माबायदि समायना सिखोला लाइमोन सिखोला माबायदि समायना सिखोला सुदेम बार बिलिरलांदों स्राय स्राय बोहैलांनाय दैसानि दैया आंखौ सुग्लायहोदों सोमखोर मिथिंगानि समायना महरा आंखौ मुहिहोदों सोरगिदिं हाजो हायेन बिफां लाइफां बायदि गाबनि बिबार बारि रंजाबाया उदांस्रि खोला आंनि लाइमोन सिखोला आंनि उदांस्रि खोला आंनि लाइमोन सिखोला Mana? Yung kulaan ha? Fet, ipa berai mansukun lah boy. Lada. 반대 나나요? मोजां जोब्बाय नै ओमफ्राय जोङो ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै गय जाबाय आरोना ओमफ्राय दसे थाबावनानै फैनोसै ओमफ्राय ना आङो मैयादि मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन माबा मा होदोंलाय माबा आबौनि हाबायाव गाननो दख'ना गोदान लायनो होननानै आङो भिडिअ होदोंमोन ना दख'ना बायहैनायनि ओमफ्राय नै बेनोमोन आरोना हाबाया खिन्थु आङो दख'नाखौ गाननाय जायासै बेयावहाय बेलेगाव गाननोसै आरो बेलेग हाबा जाहैबावनो बिराद दंबावो हाबा जानानो मा होनगोन गेस्टिक जाजोब्बाय होनना बुंनांसिगोन आरोना mana Sanjara Deh. Oi. भिडिअ'बा बोरैबा नुयो माथो फट' जि Kucingnya lagi. Iya. Nigasnya makan sih. Sama sang ketas. 이만지 당신은 자 हाबा
हाबाखौ जाखांबाय जोङो ओमफ्राय दायो न'आव फैफिनसै आरोना ओमफ्राय दाथ' जोङो थाबायनासो फैनांसिगोन आरोना न'आवहाय ओमफ्राय आङो भिडिअ'खौबो बेखिनियावनो फोजोबनोसै दाना जायफोरा जोंनि भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ' लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय नै जोङो थाबायनानै फैबाय न'आवहाय